दिनै गरेस्वर UPPL ब्लक कमिटिनि दैदेननायाव जोंनि केन्द्रीय कमिटिनि बिथोन बादियै साननैनि हाबाफारि जोनोम सान फालिनो थिनदों 5 आगस्तखौ लानानै गाबोन 5 आगस्त दिनै बिदिनो जोङो दंफां गायनाय दंफां फुलि गायनाय हाबाफारि लादों बे हाबाफारियाव जोङो नुजाथिनो हादों जोंनि ब्लक कमिटिनि मानव गेदेर आफादगिरि आरो दोलोनि बायदि बिफानाव बिबान थानाय मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन आरो फारियै जोंनि ज्येष्ठ फोरोंगिरिफोर जों लिंदोंमोन जेरै मैदर सार एक्स माने टीचार माने प्रिन्सिपाल गरेस्वर हाई सेकेन्डारि थिग माने कृष्ण दास स्वर्गियारि बिथाङाबो माने रिटायार टीचार आरो माने ससियेल माने ससियेल वर्कार माने सुभाष दास बिथां आरो लोगोसे बीरेन्द्र दास बिथां आरो लोगोसे नुजाथिनो हानाय मानगोनां जोंनि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोननि दैदेननायजों दिनै जोङो जोंखौ बिथोन हरदोंमोन माने दंफां फुलि गायनांगौ ब्लक कमिटियाव माने 5,000 सिमाहालागै जितियालागै गायनो हायो थिग बेबायदिनो मोनफ्रोमबो प्राइमारि 12टा प्राइमारियाव 2,000 दिनैनिफ्राय जागायबाय बे हाबाफोरखौ स्टार्ट खालामनो थाखाय जोङो गायजेनबाय आरो दायो 11 बाजियाव बिथाङा तामुलपुराव जोंखौ लिंहरदों जोंनि दोलोनि माने हाबाफारिखौ दा बेवहाय बिफां गायनायनि मेन उद्देश्यआ बेनो दंफां गैयाबा मानसियाबो थांना थानो हाया साइन्सआ बुंदों जेरै माने मानु थाकिलेहे गछ थाकिलेहे मानु थाकिब मानु थाकिलेहे गछ थाकिब बेबायदि माने दंफांजों माने जिउआ माने लिंक दङ सोमोन्दो दङ दा हिसाबै जोङो दंफांखौ फोथांना लाखिनो हाब्लासो जोंबो थांना थानो हागोन थिग बेबायदिनो मोनसे जोङो रिजायनानै बुंनो हायो जेरैबायदि दंफांफ्रा अक्सिजेन होयो जोंनि UPPL दोलोआव जे रायजोनि थाखाय अक्सिजेन जों होनो हायो मोजाङै जों खामानि मावनो हायो रायजो राजानि जिमानखिनि अनुस्थान प्रतिष्ठान डिपार्टमेन्टनि जिखिनि सरकारि भाबै सुबिदा बेखौ जों मोजाङै राननानै होनो हायो दा बेफोरबायदि उद्देश्य लक्ष्यखौ नायहरनानै जों मोनसे मोजां माने परिबेक सृष्टि खालामनाय खान्थिनि दा बे हिसाबैनो दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेवहाय जोङो बिखेक भाबै जोंनि गरेस्वर कलेजनि फिल्डआव माने 25 बिघा हा दङ हाई सेकेन्डारि आरो कलेजनि क्रिया खान्थिनि दैदेननायनि गेजेराव दा हिसाबै बेयावनो जोङो स्टेडियामखौ बानायनायनि थाखाय सिन्था सरसा खालामदों जिहेतु जोंनि सरकारा मोनसे स्टेडियाम हरनायनि बाथ्रा बुंदों दा बेनिखायनो बे एरियाखौ जों डेभेलप खालामनायनि सिन्था सरसा लानानै बे खामानिखौ मावनाय जादों बेखिनियानो बर्तमानावथ' जोङो थिगखौनो सोलिदों होनना बुंनांगोन जिहेतु रायजोफ्रा बिखेक जोंखौ जेबो बुंथ'वाखै आरो जोंखौ नेनानै दोङो मा मावो 2 बोसोरनि लामायाव 1.5 बोसोर फुरा जाबाय खिन्थु जोङो जिहेतु बयबो मिथिगौ जोंनियाव महामारिया माने कर'ना जादोंमोन हिसाबै केन्द्रयानो हक बा माने स्टेटआनो हक बा काउन्सिलानो हक जोंनियाव इम्पेक्ट गोलैदों हिसाबै जिखिनि फान्डफ्रा स्पिड आप लानानै फैनांगौमोन बेखिनिया एसे बेक जानायनि थाखाय एसे स्ल' जादों थेवब्लाबो मोनसे प्रसेसआव फैबाय माखासे जिनिसा दा दिनै सेन्ट्रेल फान्डफ्रा ओंखारबोनायनि लामायाव दङ हिसाबै जोङो SOPDनिफ्राय हमनानै SDRFनिफ्राय हमनानै RIDFनिफ्राय हमनानै जिखिनि जोंनि माने डिपार्टमेन्ट 40टा डिपार्टमेन्ट आरो 40टा समस्तियाव जिखिनि जोंहा बिभागीय माने बिथांमोन दं डिपार्टमेन्टखौ बिथांमोना दैदेननायखौ रायजोआ आखुयना लानायखौ जों नुनो मोन्दों आरो बाउन्डारिनि जिथु बाथ्रा जाय खिमा हाबस'नाय आरो माने दानख'नाय माने सोस'ना आरो दानख'नाय बे खामानियाबो माने जानायनि लामायाव फैबाय दा बे हिसाबै जोंहा जिहेतु प्रथम स्टेप हिसाबै जिल्ला बारिगोन होननाया जोंनिया जाफुंबाय जेरै तामुलपुर जिल्ला जानानै फैबाय तामुलपुर जिल्ला जादों हिसाबै डिपार्टमेन्ट भागै जिखिनि माने डिभिजन अफिस साब डिभिजन अफिसनि लेभेलनि जिखिनि अफिस बेयो जोंनि गरेस्वर समस्तिनि गेजेरावबो जों किसु अनुस्थान मोननायनि लामायाव चिफ बिथाङा जोंनो बुंदों दा हिसाबै जोङो माखासे
खामानिफोरखौ दा प्रसेसआव लाबोगासिनो दङ दा बेनिखायनो रायजो राजाफ्रा आसा खालामनायखौ जों नुदों आंनि बादिबाथ' जोंना साब डिभिजना जाथारनांगौ जिहेतु मोनसे प्रसेस आरो सिस्टेमनि गेजेरजों रुलनि गेजेरजों माने बेखौ मावनो गोनां जायो बेखायनो सम नांगोन आरोखि समा बेखौ बुंगोन एरियानि मोनसे बाथ्रा दं हिसाबै बेयाव जानायनि लामायाव थाहैगोन होननानै बुंदों जों बेनिखायनो आसाबाय खुलुमनाय थाबाय बयनिसिमबो दिनै UPPL दोलो राजखान्थि हान्जानि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै 4 आगस्ट दिनैनि सानाव मोनसे दंफां गायनाय हाबाफारि लादों थिग बे हिसाबैनो जोंनि गरेस्वर ब्लक UPPL दोलोआबो गासिबो जोंनि ब्लक कमिटिनि सिङाव थानाय प्राइमारि कमिटिफोरखौ जोङो निर्देश होनाय जादों दा बे निर्देश हिसाबै दिनैनि फुंनि 7 बाजिनिफ्राय बयबो प्राइमारिया दंफां गायनाय हाबाफारिखौ मावफुंजोब्बाय आरो जोंबो ब्लक कमिटियाबो जोङो दिनै गरेस्वरनि जा माने हायर सेकेन्डारि कलेजनि बा क्रीड़ा खथानि बेन्दोङाव थानाय जि गेलेग्रा फोथार बे गेलेग्रा फोथाराव जोङो दंफां गायनाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव जोङो गरेस्वर ओनसोलनि जा नोगोरारि एबा माने बयोज्येष्ठ एबा समाज सेबक बिथांमोनखौ जोङो लिंना लाबोदों बिसेसकरि जोंनि गरेस्वर हायर सेकेन्डारिनि माने बारग' गोरायुं महिदुर बर' सार आरो जोंनि समाज सेबक एबा गोदोनि मोनसे समनि माने प्राइमारि LP स्कुलनि माने गाहाय फोरोंगिरि लोगोसेनो अल आसाम प्राइमारि टिचार एस'सियेसननिबो आफादगिरि बिथां कृष्णदास सरगियारि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आरो गाहामैनो बे जोंनि हाबाफारिया जाफुंलांदों होननानै आङो सानदों दा बे हाबाफारिनि गेजेरजों आङो गरेस्वर ब्लक कमिटि UPPL दोलोनि सासे आफादगिरि हिसाबै आङो बुंनो सानदों दा जोंनि जि UPPL दोलोआ थांनाय माने 2015 मायथाइनि 5 आगस्टआव जोनोम मोननानै जा 7 बोसोर लामा हान्थिबोबाय बे 7 बोसोर लामा हान्थिबोनायाव जिखिनि मोनसे संग्रामि सत्ताजों फैनानै दिनैनि मोनसे BTR ओनसोलखौ एबा BTR सरकारखौ सामलायलायनो हानायनि मोनसे राजखान्थि दोलो हिसाबै जोङो समाजनि गेजेराव एबा बे ओनसोलाव जोङो गायसननो हाबाय बे मोनसे बिराद गिदिर मोनसे जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा आरो जों बेयावनो बा बे सेगावनो आं बुंनो नागिरदों जे निस्सय थारैनो जोंनि रायजो राजाया जोंनि UPPL दोलोखौ आजावनायनि थाखाय अनसायनायनि थाखाय निस्सय दिनै UPPL दोलोआ बे BTR ओनसोलखौ सासन खालामनो हादों आरो आं बेखौनो मिजिंदों जे जों दिनै बे दंफां गायनायनि हाबाफारिनि गेजेरजों दंफां फांसेखौ जोङो गायनानै जिबायदि माने साया गोनां खालामनो हायो बा सोमखोर जाबथोरजों खालामनो हायो थिग बेबायदि जोंनि UPPL दोलोआ रायजो राजाखौ साया होनो हानाय बायदि रायजो राजानि जि गांनाय उखैनाय हास्थायनाय जेंना जेंगोनाफोरखौ सुस्रांनो हानायनि हाबाफारिफोरखौ जाहाथे जोङो मावफुंनो हायो आरो जोंनि मिरु आफादनि UPPL दोलोनि सरकारनि थिननाय लेखाय दैदेननाय हिसाबै जोङो जाहाथे ओनसोलनि बे रायजो राजानि जेंना जेंगोनाफोरखौ सुस्रांलांनो हायो बेखौ मिजिंथिदों आरो बे खामानिफोरखौ जुदि जोङो मावफुंनो हायोबा निस्सय रायजो राजायाबो जोंखौ अनसायलांबाय थागोन आरो जोंनि UPPL दोलोआ दंफां फांसेया जिबायदि थांनानै थायो जिब जुनार बा मानब समाजखौ मानसि समाजखौ माने बुहुमाव दैदेनलांनाया थांना थानायाव मदद खालामो थिग बेबायदिनो जोंनि UPPL दोलोआबो बे ओनसोलखौ खुंनायनि गेजेरजों जोंनि रायजो राजाखौ दैदेनलांबाय थानो हागोन बे खोथाखौनो आङो मिजिंथिनानै आरो रायजो राजानि मोनसे खावलायनानै जाहाथे जोंनि जे मोनसे सालुकिय अबस्था 7 बोसोरनि हान्थिनायनि जे मोनसे राजखान्थि दोलो बे राजखान्थि दोलोआ खोब माने सालुकिय अबस्थाबाबो नाथाय जोंनि जे खामानि दामानि मावनाया खोब माने स्ट्रं गोख्रों होननानै बुंनांगोन मानोना खम समनि गेजेरावनो जोंनि बे राजखान्थि दोलोआ सरकार गठन खालामनो हानायनि एबा रायजोनि बिथिङावबो सेन्ट्रेलनि बिथिङावबो जे जोङो समभागि जानो हादों बे जोंनि थाखाय बिराद मोनसे गोग्गाथाव गतिके अराय सम बेबायदि मावलांबाय थानो हागोन होननानै रायजो राजाया जाहाथे जोंखौ अनसायो आं बेखौनो खावलायनानै दिनै आंनि बुंनो गोनांखौ आं एसेनो फोजोबबाय गोजोन्थों UPPLनि 7थि माने गायसन सान फालिनाय फालिनायनि जिथु लोब्बा लाखिनानै दिनै दंफां गायनायनि जिथु हाबाफारि बे हाबाफारि लानाय जादों आरो बेनि गेजेरजों UPPLआ माने मोनसे फोसावदिं खालामनायनि गेजेरजों गासै ओनसोलावनो जाहाथे माने फोसावनानै गावनि दोलोखौ माने देरहानाय बा एसे गोजोनथाव लाबोनो थाखाय नाजागासिनायखौ जों नुनो मोन्दों जे जाहाथे दहायनो बुंनाय जादों जे दंफाङा थाबासो मानसि थागोन बा मानसि थाबासो दंफां थागोन आरो बे दंफां गायनायनि गुदियानो दा माने जोंनि अरनबारि खालामनाय नाथाय जों सानफ्रोमबो अनुस्थानफोराव जों दंफां गायनाय नुयो बेखौ फोथांना लाखिनो हानायाव माने जों फेलें जादों
बेखौ जाहाथे जों फेलें जाया बेखौ नोजोर होनांगौ जों गोबां माने जायगायाव जों नुखाबाय दंफां गायबाय गायना दोनबाय गैला गतिके जायनि थाखाय जों सरकारनि थाखा माखासे हयथ' दैयाव थांनाय जों नुदों माने 5 लाख जायगायाव माब्लाबा माने फांबाल' दंफां माने फोथांना लाखिनायखौ नुदों जि जादों जों बेखौ बुंथ'ला थेवबो जों नाजानांगोन आरो बे नाजानायखौ गेजेरजों जों माने गासै माने अखमखौनो माने ग्रिन मा खेवजिया माने अखम खालामनो थाखाय बयबो नाजानांगोन बेखौनो बेनि लोगोसे जितु MCLA बुंबाय जे जोंनि बोसोराव दाख्लै जोङो मोनसे मिटिङाव थांदोंमोनब्लाबो जों नुबाय जे बांसिनानो माने टाउनफोर एरियाखौल' बारा नोजोर होयो टाउनफोरखौल' माने सेन्टार खालामनानै बिथांमोना अफिस आदालतफोर प्राय लाखिनाय मोनसे थांखि प्राय लानाय रखम जादों जे प्लेनिङा दा जिखि जादों जों थेवबो जोङो दाख्लै बुंदों जे जोंनि ओनसोलाव माने जिखिना खामानि मावनो हानाय माखासे हा बेफोरखौबो दाख्लै आं माने मिटिङाव बुंदों हयथ' सिटखौ बिथाङा गोसोआव दङ ना गैया मिथिला थेवबो बुंदों जे जोङो ट्रिपल आइटि बिथाङा बुंदोंमोन बे ट्रिपल आइटिनि थाखाय जोङो 300 बिघा हा जों बेतनाव जों इतिमধ্যे मोनसे प्रजेक्ट खालामना दोन्दोंमोन बिनि अनगायैबो जोङो महकुमानि थाखाय जोङो बरसुला जायगा खालामना दोन्दों बिदिनो ड्राइभिं सेन्टार होननानै बिथांमोना बुंदों बेखौ इतिमধ্যे एलटमेन्ट जासिगोन 40 बिघा हा उगुरि रिजार्भआव माने दानना दोन बेफोर जुदि खामानिफोरखौ मावो बेनिफ्राय जितु 4th आरो 5th जितु माबा फाइनान्स इयाराव जा माने फैसा थाखा फैसा होनो गोनां बा बिथांमोना होनो अनसुंथाइ बेफोरखौ जाहाथे होयो आरो गासै खामानिखौ जाहाथे मावलाङो बेनि अनगायैबो जों दाख्लै बुंदों जे दिनै बे UPPLनि जोनोम साननि गेजेरजों आं लोब्बा लाखिनानै बुंदों जे जोंनिया जितु बालाबारि टाउनपुर गरसर जितु लामा बे लामायाव जोङो पुथिमारि दालांखौ दाख्लै जों बुंनाय जादों माने जाहाथे बे दालाङा माने इमिडियेट जायो आं गावखौनो बुंदों जे आंबो बोरायबाय गतिके बोरायनि दिनाव जाहाथे जों थैनाय सिगाङावनो जाहाथे बे दालाङा माने अखारो आरो दालांखौ माने होनो थाखाय माने नाजायो बेखौ बिथांमोनखौ माने आं खावलायदों दा बिदिनो माखासे खोथाखौ आं बुंदों बेखौनो जाया गतिके जों आसा खालामो जाहाथे सिरियेलि बा माने रावखौबो माने बोथोन खालामालासिनो खामानिखौ मावलाङो बेखौ माने खावलायनानै आंनि बुंनायखौ UPPL राजखान्थि दोलोनि जि जोनोम सान 5 आगस्ट बेजों लोब्बा लाखिनानै साननैनि हाबाफारिजों जोनोम सानखौ फालिनो थाखाय सेन्ट्रेल UPPLआ बिथोन होदों आरो बे बिथोन होनाय लेखायैनो दिनै गरेस्वर ब्लक कमिटियाबो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै दिनै 4 आगस्ट दंफां गायनाय जि हाबाफारि बे हाबाफारिखौ दिनै गरेस्वर ब्लक कमिटिया जोबोद मोजाङैनो दिनै मावफुंबाय ब्लक कमिटिनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो प्राइमारिफ्रावबो दिनै दंफां गायनाय हाबाफारिया सोलिदों खमैनो मोनफ्रोमबो प्राइमारियाव 2000 के दंफां गायनाय जि हाबाफारि आरो लोगोसे दिनै ब्लक कमिटिया खमैबो 2-3 रोजा दिनै दंफां गायनायनि जि हाबाफारि दिनै लादों दा जों बयबो मिथिगौ दंफां थायोब्लासो जों मानसि माहारि जिब जुनार गासैबो थांना थायो दा थिग बेबायदिनो जोबोद माने गोनांथार मोनसे हाबाफारि हिसाबै महत उद्देश्य आरो थांखि लानानै दिनै सेन्ट्रेल कमिटिया जि मोनसे निर्देश दिनै होदों दंफां गायनाय हाबाफारि बे थारैनो जोबोद मोनसे जोंनि थाखाय मोजां मोनसे हाबाफारि होननानै जों साननानै लादों दा बे लेखायैनो दिनै जों दंफां गायनाय हाबाफारिखौ दिनै मावफुंदों